मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटिउब चेनेलाव गोदानै फैसनदों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअ'खौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअ'नि एबा मिउजिकनि टाइटेलानो जादों मोनाबिलि। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। लोगोफोर दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ नैबे भिडिअ'नि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन आरो नैबे भिडिअ'नि स्क्रिनशटआवबो बुंनानै होगोन। बे भिडिअ'नि स्टार्टिंफोरा जादों सुनिल आरो बन्दना। आरो बे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों फंबिलि गयारी। बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअ'नि डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायनानै लाहैगोन आरो बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन। बे भिडिअ'नि करिय'ग्राफारानो जादों फुंखा बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअ'खौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायनानै लाहैगोन आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन, भिडिअ'खौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आं बेफोरबायदिनो गोदान बड' मिउजिक भिडिअ', गोदान बड' फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। जेब्ला आं गोदान भिडिअ'नि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां नुगोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखैब्ला नैबे भिडिअ'नि डेसक्रिपसनाव मोनसे वाट्सएप ग्रुप होनानै दोनदों, नोंथांमोना थाबैनो जइन जानो हागोन।